खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दाख्लै आं मोनसे भिडिअ होदोंमोन नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदों आङो। दाख्लै मोनसे लीला राजभाषानि जायफ्रा हिन्दी रोङा नोंथांमोना बे एप्सनि गेजेरजों सोलोंना लागोन होननानै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। बिनिफ्राय गोबां मानसियानो बे एप्सखौ नांगौ होनदों कमेन्टआव। बिनिफ्राय बिथांमोना मोननाय जायाखै बे एप्सखौ। बिनि थाखाय आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना बेखौ गुगोलाव नायबा मोना, क्रम ब्राउजाराव नायबा मोना, प्ले स्ट'राव नायबाबो बे एप्सखौ मोननाय नङा। बे सिगां दंमोन दे, बिनिफ्राय बेन जाबाय। आं सिगां डाउनलड खालामना लाखानाय नालाय। बिनिफ्राय जायफ्रा लानो लुगैदों, जायफ्रा हिन्दी रोङा नोंथांमोना इजिलि रोंनो हागोन। आरो जायफ्रा आंनिफ्राय नैबे एप्सखौ लाबाय नोंथांमोना माबायदि मोनदों, एप्सखौ लानानै माबायदि सोलोंनो हाखो नोंथांमोना नैबे भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। बिनिफ्राय आरो जायफ्रा एप्सखौ मोनाखै, लीला भाषा एप्सखौ जायफ्रा मोनाखै, जायफ्रा हिन्दी रोङा नोंथांमोना सोलोंनो गोसो, नोंथांमोननो बे एप्सखौ नांगौबा नोंथांमोननो आङो डिसक्रिपसनाव वाट्सएप ग्रुप होदों। बे वाट्सएप ग्रुपआ डाइरेक्ट थांखागोन। नोंथांमोना रिक्वेस्ट खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननि बे रिक्वेस्टखौ आङो साबमिट खालामनानै होगोन, एक्सेप्ट खालामगोन। नोंथांमोना रिक्वेस्ट खालामनानै हरबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोननो आङो बे वाट्सएप ग्रुपआवनो बे लीला भाषा एपखौ आं नोंसोरनो शेयार खालामनानै हरगोन। बिनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामना लाबानो जाबाय। आं गोबां मानसिनो मेसेन्जाराव हरनो नागिरदोंमोन, नाथाय मेसेन्जाराव थाङाखै। बे एप्सआ मेसेन्जाराव थाङा। बिनिखायनो आं वाट्सएप ग्रुप दंखायो, बे वाट्सएप ग्रुपआवनो गोबां मानसिनोबो हरबाय। बिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा मोनाखै नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव लिंकआ दङ वाट्सएप ग्रुपआ, बेयाव नोंथांमोना हाबना नायबानो जाबाय, रिक्वेस्ट खालामहरबानो जाबाय। आं एक्सेप्ट खालामगोन। नोंथांमोना बेयावनो वाट्सएपआवनो मोननो हागोन। बिनिफ्राय जायफ्रा मोनखांबाय माबायदि एप्सआ बेखौ खोन्थाहरबानो जाबाय।